गेलेखो? हे इसोर, आं दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ मा खोनानो मोनखो? बे बुहुमाव आंनि सोलेरासो गोरोन्थि ना आंनि जोनोम मोननायानो गोरोन्थिमोन? आइ आरो आफा, नोंसोरो आंखौ गारनानै बबे जायगायाव दंहैयो? माबोरै दंहैयो? नोंसोर आंखौ मानो एसेबो खबर लानो फैया? आं दुखुआव दं ना सुखुआव दं? आं माबोरै दङ? नोंसोर आंखौ मानो एसेबो उदिस लानो फैया? आइ आरो आफा, नोंसोरजों लोगोसे आंखौबोथ' लांफामोन। आंखौ मानो हारसिं गारनानै थांखो नोंसोरो? आइ आरो आफा, आंखौ मानो हारसिं गारनानै थांखो? दिनै आब' जोमैनि रंजानाय दिनाव आं मानो गाबनो गोनां जादों? आं मानो गाबखोमानो गोनां जादों? आब' जोमैनि एसेबां मोजां खबरनि दिनाव आं मिनिनोसो नांगौमोन, आं रंजानोसो नांगौमोन। नाथाय आं मानो गाबनो गोनां जादों? आंनि बे सोलेरनि थाखायनो। नाथाय बे सोलेरखौ आंथ' बानायनानै लायाखैना। ना आंनि थाखायनो आब'खौबो नेवसिनानै गालांबाय। आंनि थाखायनो आब'आबो जुदि नेवसि जायोबा आं थांनानै थानो बोरै? बिसोरनि अनलायनायखौ आं बोरै सिफायनानै होनो? आगै सोरांस्रि, नों बेयावसो दंफैयो। आं नोंखौ एसेबां नागिरदों, आइ आरो आफामोनाबो नोंखौ एसेबां नागिरगासिनो। नों मानो बेयावसो हारसिं जिरायनानै दंफैयो? मा जादों आगै सोरांस्रि? मा जादों? आगै, मा सिरि सिरि? मा जादों? आं मिथिगौ नोङो अलंबार बिमा बुंनाय बाथ्राखौनो दुखु मोनदों नङासै? आगै, आगै, नों जेबो दुखु दाजा। नों दुखु जायोब्ला आंबो दुखु मोनफायो। नों आंनि अनसुलि बिनानाव आगै, नोंनि अनगा आंहा सोर दङ? थै आब', गावहाबो बेखारावनो टेनसन लायो। आंलाय बहाथो दुखु जाखो? आं नोंखौसो गोसोखांनानै एसे दुखु मोनदोंमोन आब'। नों हाबा जानानै थांसिगोन, आं हारसिं थानो बोरै, आं बेखौसो साननाय दङमोन। आं जेबो दुखु जायाखै आब'। आगै, नों थगायबाबोलाय बहाथो आंखौ थगायनो हानो? आंखि नोंखौ मिथिया? उन्दैनिफ्रायनो सानैजों बिसना गंसेयावनो देरबोनाय, गेलेबोनाय, थोरसि गंसेयावनो ओंखाम जाबोनाय। अब्ला आंखि नोंखौ हमदांनो हाया जागोन? आं मिथिगौ नों दुखु मोनदों अलंबार बिमा बुंनाय बाथ्राखौनो। नाथाय आगै, नों बिदि अमासि थाबाय थायोब्ला आइ आफामोनाबोथ' दुखु मोनगोन ना। आगै, नों बिदि अमासि थाबाय दाथासै। एसेबां मानसिफोरनि सिगाङावनो आंखौ मोखां दादुरि होननानै बासिबाय। सोर दुखु मोनालासिनो थानो आब'? बोरै बिखाया गावालासिनो थानो हानो? आंनि जायगायाव नों मोनब्ला नोंबो बुजिगौमोन आब'। सोरजोंबा बासि जानाय, सोरजोंबा मुगै जानायनि दुखुआ बेसेबां। नाथाय आं दायो मुगै जादों, बासि जादों, आं मिथिगौ। आगै सोरांस्रि, आंखि गथ' गोरलैबाव बेफोरखौ बुजियालासिनो थानो। आं बुजिगौ आगै, नाथाय जोंथ' नोंखौ मालाबाबो मोखां दादुरि, गाज्रि होननानै बुंनो हाया। आगै, आं मिथिगौ नोंनि सेहेराया दादुरिबाबो नोंनि गोसोआ जोबोद समायना, आयना बायदि गोजों। आरो आइ आफायाबोथ' नोंखौ मालाबाबो बिदि होननानै बासिफेराखै, बुंफेराखै। नोंखौ गावनि फिसाजोजों समान अननाय होनानै फेदेरबोदों, फोलावबोदों, फोरोंबोदों। अब्ला नों गुबुननि बाथ्राखौ लानानै गावखौनो मानो बेखाराव टेनसन लाबाय थादों नों आगै? बाद हो, नांगौब्ला आंनो जुलि जाया। आं नोंखौ दुखु होनानै बोरै गोजोनै थाहैनो हानो? नोङो आंनि अनसुलि बिनानाव, नंगौना आगै? जोमैयाय, मा रायलायबाय थादों नोंसोरो फुसुर पासारनो? जेबो नङा आयै, आगैजों आंजों बेरायनो थांनो होननानैसो बहा थांगोन जायगा रायलायगासिनोमोन। औ आनै, जेबो जायाखैथ' जोङो। आब'जों आंजों बेरायहैनो होननानैसो लोगो लाज्लायगासिनोमोन। सोरांस्रि, नोंनि आमाइजों आंजों दहायनिफ्रायनो खोनागासिनो। नों मानो थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानै गावखौनो दुखु होनानै लादों? गोमालांनाय बिमा बिफाखौ नोङो मानो रायखांबाय थादों? बिसोरो आलो गोजोन थाहैथों। नोङो रायखांबाय थायोब्ला बिसोरो आलो गोजोन थानो हानाय नङाथ' सोरांस्रि। आनै सना, नों मानो एसेबां दुखु जाबाय थायो? जोंनोथ' नोंनि बिमा बिफाया, नों जोंखौनो बिमा बिफा सानानै। आनै आरो आमाइ, नोंसोर आंनि थाखायनो जोबोद दुखु खस्थ' मोनबोयो। अब्लाबो दे नोंसोरो आंखौ एसेबां अनो। एसेबां बेबायदि अननाय मोननानै आरो आंनो मा नांबावगौ आनै आरो आमाइ? आरो आंनो जेबो नाङा। नोंसोरनो आंनि बिमा बिफा, नोंसोरनो आंनि इसोर। आनै, आलासिफोराथ' आब'नि हाबाखौ केन्सेल खालामाखैना? आंनि थाखाय आब'नि हाबाया केन्सेल जागोन नामा? आनै, मानो जेबो बुङा? थिगैनो दङ ना आब'मोननि सोमोन्दोआ? दङ आनै, दङ। आरो थाबायबो थागोन आरो थाहोबायबो थानो नांगोन। जोङो नोंसोर सानैखौ गंसे न'खरावनो बिहामजो हरनो नागिरदों। नोंसोर सानैया जाहाथे जेब्लायबो बेबायदि मिनि खुसि आलो गोजोन लोगो मोनज्लायनानै संसार जालांनो हायो, जों बेखौनो हास्थायो आनै। आनै, आमाया बेफोरखौ मा बुंदों? जों सानैखौ गंसे न'खराव बिहामजो हरनो? आनै, सैथो खोथाया मा? बुंना। औ आनै, बिसोरहाबो फिसाला सानै दङ, बिदा फंबाय। बिसोर बिदा फंबायनोनो नोंसोर सानैखौ नायनो फैदों।
जोङो नोंसोर सानैखौ गंसे न'खरावनो बिहामजो हरनो हायोब्ला बेसेबां गोजोनथावनि बाथ्रा जागोन। नोंसोर सानैया बेबायदिनो जेब्लायबो मिनि खुसि लोगो मोनज्लायबाय थागोन, अनज्लायलायबाय थानो मोनगोन। नोंसोरनि खुसियानो जोंनि खुसि आनै। आनै मा बुंखो? बिहामजो? आरो जों सानैखौ गंसे न'खराव बिहामजो? ओहो, बे माब्लाबाबो जानो हाया। आंनि सेहेराखौ लानानै आं बोरै जुलि जानो? नोंसोरनोथ' खोनाखादोंना आनै, नोंसोरनि सिगाङावनो आंखौ आंनि मोखांखौ लानानै बेसेबां बासिदों, मोखां दादुरि होननानै। अब्ला बिसोरो आंखौ माबोरै गावनि बिहामजो होननानै गनायना लानो हानो? बे माब्लाबाबो जानो हानाय नङा आनै, आं जुलि जाया। आगै, नों बांद्राय गोथौ सानद्रायबाय नामाथाय? बारा साननो नांला आगै, समजों लोगोसे गासैबो थिग जालांजोबगोन। थौ, जों ओंखाम जाहैनोसै आगै, हरबो जाबाय। बिमा, फारसे मोखां जानानै मा सिरि जिरायबाय थाखो नोंलाय? बिहामजोखौ नायना फैबाय, रायलायदो, माबायदि नुबोखो, माबोरै मोनबोखो, फसायदोंना फसाया? दे बिमा, इथिं मोखां जानानै बुंदो, मा फारसे मोखां जानानै थाबाय थाखो नोंलाय? टेनसन जागासिनो आङो। खाफालानो गाज्रि आहा, जात्रायानो गाज्रि। हनै मालाय, ओइ दुर्लायमोननि बिहामजोफोरा एसेबां समायना समायना बिसोर सुन्दुरि गोजा। आं बिहामजो नायनो थांबाय, जात्रायानो खामब्रेमब्रें मोखांखौसो नुबोबाय आङो। बेखौनो टेनसन जागासिनो आङो। माबायदि बिहामजो नुनांगौ, माबायदि बिहामजो मोनबोनांगौ, माबायदि बिहामजो नुनानै फैखो आङो, माबायदि सिख्ला बिलाय, मोखां खामब्रेमब्रेंनो। आं हानाय नङा बिफा, आं हानाय नङा। आं बेबायदि सिख्लाखौ बिहामजो महरै गनायना लानो हानाय नङा। बिमा, गासै बाथ्रायाबो रागा जोंनानै समाधान जाजोबा। माखासे बाथ्राखौ थान्दा दिमाग लानानैबो साननो गोनां जायो। आंनि मेगन थाइनैजोंनो नुबाय। आरो बै समावथ' नोंनि मेगन थाइनैयाबो गाज्रि जायाखैमोन। नोंनि मेगन थाइनैयाबोथ' मोजाङैनो दङमोन। मा, नोंनि मेगनजों नुवासै? माबायदि मोखां खामब्रेमब्रेंनो? बेखौनो नोंबो बिराद फसायबाय बिहामजोनो। ओहो, आं लाबोनो हानाय नङा। आं माब्लाबाबो गनाया बेखौ बिहामजो होननानै। जोंनि बे न'खरा एसेबां मान सन्माननि, एसेबां हाइ लेभेल न'खर जोंनि न'खरा। अब्ला आं बेबायदि उदायै सासे सिख्लाखौ माबोरै बिहामजो होननानै गनायना लानो? आरो आङो रायजो समाजनो माबोरै बिहामजो होननानै गावखौनो सिनायथि होनो? आंहालाय लाजिनाय गैया? आंहालाय मान सन्मान गैया? हिन्जाव, बाथ्राखौ एसे गोथौवैनो साननानै नाय। बिस्व सुन्दुरि बिहामजो लाबोनानै जुदि आखुआ मोजां नङाब्ला मा जानो? बे न'खरनि सन्मानखौ सोर बासायगोन? बिनिखायनो सेहेराखौ नायनो नाङा बिमा, सालि जारि बिनि सभाब चरित्र आखल आखुखौसो नायनांगौ। नों फसायो फसाया, नाथाय आं हले बिसोर सानैखौ बिहामजोनि थाखाय फसायबाय। बिसोर सानैयानो आंनि बिहामजो जानो नांगौ। दिपालि, बेवाइफोर, ओरै फैसाय। मामोन बेवाइफोर? आंखौ मानो लिंहरामोन? नोंबोनो बिस्व सुन्दुरि बिहामजोसो नांगौनो। माबायदि सिख्ला दिन्थिना होखो नोङो? रागा जोंगासिनो। नागिरना हो आरो बिस्व सुन्दुरि बिहामजो लाबोनानै न'खरखौ फोजौना फाहायो। नुगोन ना? मोनगोन अब्लासो। दिपालि, माबोरै नायनांगौ? माबोरै नागिरखो नोङो? बेबायदि मोखां एब्र'ब्र', मोखां खामब्रेमब्रें बिहामजोखौ आं माबोरै बिहामजो होननानै गनायना लानो? बे न'खरनि मान सन्मान दङ। नों मा होननानै साननानै मा बिहामजो नागिरनानै होखो नोङो? नोंहा मा बे न'खरनि फिउसारनि थाखाय एसेबो साननाय गैया? आब', एसेबां गोजानाव थाङालासिनो गावनि न'खरावनो थानाय खाथिनि बाथ्राखौ साननानै नायग्रोयोब्ला मोजां जागौमोन नामा? आंनि न'खराव मा फोरमान होनो सानदों नोङो? मा गैया आंहा? मा गैया आंनि न'खराव? गासैबो दंजोबो। मिथिगौ आब', गासैखौबो मिथिगौ। नाथाय देरहा फिसाखौ जोङो साननानै नायोब्ला बेनि थाखायथ' बै मोखां खामब्रें बिहामजोआनो थिग ना? अलंबारनि सायाव नोंहा हास्थायनाय बायदि बिहामजो लाबोनो हागोन, नाथाय देरहा फिसानि थाखाय नोङो जेसेबांखि हास्थाया मानो बे माब्लाबाबो जाफुंनाय नंखाया आब'। अलंबारनि थाखाय बे मोखां खामब्रें बिहामजोआनो जागोन। देरहानि बेबायदि अबस्थायावबो जुदि जोङो जबर जस्ति गुबुन सिख्लाखौ हाबा होयोब्ला उनाव सोर खस्थ' मोनगोन? सोर दुखु मोनगोन? नों आंसो दुखु मोनगोन, न'खरनि मानसिफ्रासो दुखु मोनगोन। बेबायदि सासे जाम्बा मानसिनो, फाग्ला मानसिनो आंखौ लाबोदों होननानै नोंसो खन्थाइ जागोन आब'। बेनिखायनो बे सिख्लायाबोथ' जेबो गाज्रि नङा, मोखाङावसो खामब्रें। बेनि थाखाय जोबोद समायनाय आब'। बेखौनो जोङो लाबोनाया मोजां जागोन। बिसोर सानैजों गोरोबनो हागोन। दिपालि, बाथ्रायाथ' सैथो। नङा नंगौ। आंखौ एसे साननो होग्रोदो। मा सानदों नोंसोरो? आंखौ मा सानदों? नोंसोरनि सायावसो गोदै आङो। नाथाय बे न'खराव माब्लाबाबो गोजोन होननायखौ आं लाबोहोनो हानाय नङा। बेनि थाखाय आङो हाजासे माथा मारि नांगोन। आं थासान्दि बे न'खराव माब्रै गोजोन फैयो? आंबो ओरैनो
जिरायनानै थाया 15 बोसोरनि सिगां आंखौ खालामबोनाय नासयबोनाय खामग्लिनाय बिखाया हादाबो रोहो रोहो जोंब्लावनानै दङ बेनि खिथेरखौ आं लानानैसो गारगोन